आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनिफ्राय एसे गोजानाव आरो मुङा जाबाय दारगासुबा आरो बे दारगासुबावनो सासे देग्लायनि नैबे 2020 मायथाइनि जि मेट्रिकनि आनजादनि बे फिथाइया दायो 86 जौखोन्दो नाम्बार बिबां लानानै बिथाङा मोजां रोखोमै पास खालामनो हादों आरो बिथांनि जों न'आव दङ दा बिथाङा भेरगाव इउएन एकाडेमियाव फरायदोंमोन आरो बर' बिजोङावनो फरायनानै बिथाङा खोब मोजां रिजाल्ट खालामनो हादों न'खरा खोब गरिब आरो बे गरिबनि न'खरनिफ्रायनो जे मोजां रोखोमै जे माने रिजाल्ट खालामनो हादों बेखौ जोङो बे गथ'जों जोङो नैबे समाव दिन्थिगोन दा बेखायनो जोङो नैबे समाव लोगो हमनो फैदों आरो बिथांनि माखासे इयुन माखासे खोथाफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन दा बिथाङानो जाहैबाय दैफुं बर' आरो दैफुं बर'नि न'आव जोङो दायो फैदों आरो बिथांखौ लोगो हमनानै जोङो गोबां खोथाफोरखौ सावरायगोन दा बिथांनि उनाव दैफुं बर'आ दा बिथाङा बर' बिजोङाव फरायनानै 86 जौखोन्दो लाना बिथाङा देग्लायनि 2020 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बेखौ मोजाङै उथ्रिनो हादों दा बेनिखायनो जोङो नैबे समाव निउस 24 बड'लेण्डनिफ्राय बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बिथांखौ निउस 24 सिम फरायदों खुलुमबाय खुलुमनायखौ बावहरदों दैफुं नोङो सिगाङाव नैबे फरायसालि थानाय समाव जेनेबा बेसेबांसो घन्टा फरायनो हादोंमोन आङो फरायसालियाव सोलिबाय थानाय समाव 6 निफ्राय 7 घन्टा फरायदोंमोन 6 निफ्राय 7 घन्टा फरायदोंमोन बे माने न'आव थाना फरायसालियाव माने हस्टेलाव थादोंमोन ना न'निफ्राय थांलाय फैलाय खालामदों आं न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनानै क्लासखौ खालामदोंमोन फरायसालिया बबेयाव आंनि फरायसालिया भेरगाव इउएन एकाडेमि आच्छा बेनिफ्राय नोंनि न'निफ्राय बेसेबां गोजान जायो आंनि न'निफ्राय फरायसालिसिम मिनिमाम 6 किल'मिटार जायो आंखौ उन्दै समनिफ्रायनो आफामोआ लांबाय थादों फरायसालियाव क्लास 8 निफ्राय आङो साइकेलजों थांदों हारसिंनो न'निफ्राय माने फुङावनो ओंखारलांनो जायो नङा होमबा बेनिफ्राय फरायसालि थानाय समाव क्लास जोबखांनायनि उनाव टिउसनफोर लादोंमोन नामा आङो फरायसालि स्टार्ट जानायनि सिगाङाव आरो फरायसालि जोबनानैबो लादोंमोन आच्छा बिदिब्ला न'निफ्राय फुंनि बेसेबां टाइमाव थाङोमोन आङो न'निफ्राय 6:30 AM आव थाङोमोन 6:30 माने सिखारनानै नोङो फरायसालियाव थाङोमोन नङा होमबा बेनिफ्राय टिउसन खालामहैयो नङा होमबा बेनिफ्राय फरायसालियाथ' 9 बाजिनिफ्राय जागायजेनो आच्छा बिदिब्ला नोङो खस्थ' खालामदों नङा होमबा जोबोद खस्थ' खालामदों आच्छा बेनिफ्राय दायो नोङो जिहेतु नोङो 86 जौखोन्दो लानानै उथ्रिबाय दा उथ्रिनाय लोगो लोगो दायो बबेयाव माने फरायनो लुबैयो आर्टस कमार्स साइन्स आङो साइन्स स्ट्रिमाव फरायनो लुबैयो आच्छा आर्ट माने साइन्सआव फरायनानै इयुनाव मा जानो लुबैयो साइन्स फरायनानै आङो इयुनाव सासे मोजां देहा फाहामगिरि जानो लुबैयो डक्टर जानो लुबैयो नङा होमबा दा बेयो जाफुंथारथों दा बेनि थाखाय नोङो माखासे माने एन्ट्रेन्स आनजादफोरखौबो होनांगोन दायो नङा होमबा दा जायखिजाया साइन्सआव फरायनानै जाहाथे माने सासे डक्टर जानायनि सिमां नुदों नङा होमबा बेयो जाहाथे जाफुङो बेनिख्रुइ माने नोंनि फरायनायाव बांसिनै सोर हेफाजाब होदों आंनि फरायनायाव बांसिन हेफाजाब होदोंब्ला आंनि आइ आफाया होदों आइ आफाया आङो फरायसालियाव थांनाय समाव लांलाय लाबोलाय खालामदों आरो आंनि फरायनाय टाइमाव आंखौ गोबां हेल्प खालामदों हराव उन्दुनो ओंखारोब्ला आंखौ सापर्ट होदों जोबोद मोजां दा रायजो राजाखौ खावलायदों जे सासे बिमा बिफाया फरायबाय थानाय समाव जुदि बेखौ मदद होयोब्ला बियो जे जाफुंसारो बेयो मोनसे राफोद फोरमान दा बेनिखायनो जोंबो खावलायदों साफ्रोमबो बिगोमा बिथांमोनखौ जायफ्रा फैबाय थानाय 2020 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोननि बिगोमामोना जाहाथे गावनि गथ'खौ एसे जोथोन लायो बेनि थाखाय बयखौबो खावलायदों आरो बियो दिनै जों बेखौ फोरमान मोनदों जोंनि दैफुंनि बिमा बिफाया बेजों सानफ्रोमबो थाफानानै बेखौ फरायनाय समाव जेब्ला हयथ' उन्दुनो ओंखारो बे समाव हयथ' माने मोजां रोखोमै बिथांमोना थाफानानै खस्थ' खालामनानै लोगोसेयैनो बेखौ मदद होदों बेयो जोंनि थाखाय बिराद माने साबायखर बावहरथों आच्छा जायखिजाया साइन्सआव माने फरायनानै जिहेतु नोङो डक्टर जानायनि सिमांखौ नुबाय नङा होमबा दा बिनि थाखाय दा डक्टर जानो होननाथ' जाया दा बिनि थाखाय गोबां माने एन्ट्रेन्स आनजादफोरखौ होनांगोन दा जेखिनि माने बेजों एलाइड माने साबजेक्टफोर दङ बेफोरखौबो फरायनो नाजानांगोन नङा होमबा दा बेनिखायनो
दा नोङो गावखौनो बोरै माने साख्रि खालामनो नाजादों दा जिहेतु साइन्सआव लाहैगोन दा बेनि थाखाय नोङो गावखौ माबायदि मोनदों दिनै आङो दिनै गोजोननायखौनो मोनदों मेट्रिक आनजादाव आङो 86% मोननानै आरो आङो दायो साइन्सआव फरायनानै हायार सेकेन्डारि आनजादखौ गोबां गेदेमा दैदेनगिरिफोरनि बोसोन लानानै आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो सानदों। आच्छा थिगानो दङ बेनिफ्राय जिहेतु नोंनि जे 86 जौखोन्दोखौ नों बेखौ लानानै नों सेटिसफाइड ना आं बेखौ लानानै सेटिसफाइड नङा आं बेनिफ्राय बांसिन लुबैदोंमोन आच्छा आच्छा जायखिजाया जों नुबाय माने इंराजियाव बांसिन खम नाम्बार फैबाय दा बेनि थाखाय माने नोंनि बादिब्ला बेयो बिसिबाङानो मोनथावनामोन ना बेनिफ्राय बांसिन मोनथावनामोन आंनि बादिब्ला इंराजियाव आं लिरनाय बादि एसे मोनबावनांगौमोन मिनिमाम लेटारा थानांगौमोन नङा होमबा खिन्थु बेयो जायासै बेनिखायनो नोङो इंलिसनि माने जिथु माने रिजाल्ट फैबाय दा बेयाव माने सेटिसफाइड नङा होमबा जायखिजाया बेनिखायनो जोङो माने इयुनाव जाहाथे आरो मोनसे राफोद नाजाबावो बेनि थाखाय जों खावलायदों आच्छा जायखिजाया जों मिथिबाय जे नोंनि फरायनायाव नोंनि आइ आफाया जोबोद मदद होदों दा जिहेतु न'खरनि जेसेबांखिनि हाल साल बेयो खोब मोजां नङाब्लाबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों नङा होमबा दा बेखायनो नोंनि जि माने इयुन जोंनि साननाय बेयो जाफुंसारथों साइन्सआव मोजां रोखोम फरायनानै जाहाथे सासे गेदेर मानसि जानो हायो बेखौबो जोङो निउस 24 निफ्राय नैबे समाव बोर सारस्रिहरदों आरो साबायखरखौ बावहरबाय नोंथांनि फिसा दैफुङा 86 जौखोन्दो लानानै देग्लाय मेट्रिकखौ मोजां रोखोमै उथ्रिबाय दा बेयाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै गिबियावनो आं गल्डेन 24 निउसनिसिम साबायखर बावदों आङो बे समाव आंनि गथ' दैफुं बर'नि जि रिजाल्ट बेखौ आंनिफ्राय आं गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला माखासे आंबो गथ'जों माखासे डिउटि होबावनो आं हाजोबासै आद्रा थालांदों जिखिनि मोनदों आं बेखिनिखौ गोजोननाय दङ सासे बिफा जानानै जिहेतु माने गोबां खस्थ' खालामनायखौ नोंथाङाबो दंफायोमोन दा बे हिसाबै फरायनायाव माबायदि माने बै फरायबाय थानाय समाव बिथांनि माने आखल आखुफ्रा माबायदि आंनि गथ'नि जिथु आखल आखु गथ'फोराथ' एसे माने अख्राया दंखायो दा थेवब्लाबो माने 90% बिमा बिफानि बाथ्राखौ मानिनानै आंनि गथ'आ सोलिना दङ होननानै आङो सानदों आरो नैबे समाव बुंनो नागिरदों साबायखर बावदों जोंजों दंफायो बिमा नोंथाङा दैफुंनि बिमा जाबाय दिनै रिजाल्ट मोनबाय माने गोजोननाय मोनदों ना मोनाखै गोजोननाय मोनदों बेथ' माने बे समाव फरायनाय समावथ' सासे बिमा हिसाबै बिराद खस्थ' जादों खोमा जादों माबायदि खस्थ' खालामनाय जों आरो बिमा जानानै गथ'खौ फरायहोनायाथ' जोंहा बिमानि दायथ'आ दंखायो सेथियावनो आरो फरायनाय समावनो गथ'आ जों बुंनाय बायदिनो फरायदों आरो जेनेबा एसेबां गासैखौबो मानिजोबनो हायाखै आरो गथ'आ दा बेनिखायनो जोङो रिजाल्टखौ जोंनि लुबैनाय बायदि जों एसेबां मोजाङै मोननो हानाय बायदि मोनासै आरो न'निफ्राय फरायसालिया जथेस्थ' गोजान बे गोजानाव बे मेंना फैयो न'निफ्राय थांनायाव उसुबिदा जायो साइकेलजों थांलाय फैलाय आरो फैनानै न'आव फरायफैनायाव मेंनाय मोनो होनना बुङो आरो जों बिनिखाय एसेबां ब्राब्रायै थांनोबो माने बिनि गोसो बायदि फरायनो गोसो बायदि हरनि बेसेबां लासै फरायोमोन हरनि एसेबां गोबावबो फराया गथ'आ बे 10टा 11टासिम थायोमोन आरो ओंखामखौ माने ओंखामालाय हरनि 8टा 7टासोआवनो जानाय जायो थाबनो जायो आरो जोंना ओंखाम अब्लाबो बिथाङा माने मोजां रोखोमै फिथाइखौ होबाय नङा होमबा जायखिजाया